बे जों गामिनि जारौमोन दे, जारौमोन। औ जारौमोन। औ जों गामिनि महिला आफादफोर गाइस लोगोफोर थांजोब्बाय ज' ज' गामिनि गाजा गोमजायै बयबो ओंखारलायनांगौ आरो मोसालायनांगौ बिदिनो ज' ज'यै ओंखारलायखायो जों गामिना बोसोरफ्रोमबो। नैबे जोंनि आबै खान्दा बिमा, खान्दा बिमा, खान्दा बिमा। ओमफ्राय गोलाव बिमा बियो जौ बथल लाबाय गोलाव बिमाया। ओइ थांजोब्बाय नै बोरमा दे टाटा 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 बाय बाय। दुनियानि समायना खान्थालगुरिनि बे रंजानाया। औ डाइलग होदो दे। औ जों हाजार हाजार खान्थालगुरि गामिनि रंजादों बाजादों। भाइ बेसेबां मोजां नायदो, आयै गोजा गोजा बेसेबां रंजादों। आं बुंदों खान्थालगुरि गामिया र' आबै र' दे डार्लिं। डाइलग होबावदो दे आबौ दे। औ डाइलग होबावदो दे आबौ। माने जोंना नैबे एखदमबारे सानथ्र' हायो बैसागु रंजानायाव जोंनि खान्थालगुरि गामिया ओरैबायदि फुरथि लाखायो गामिनि, जों गामिनि गथ' गथाय बेयाव बिहामजो जों गासिबो ज' माया जोङो पार्टिसिपेट खालामा एखदमबारे गोसो खुसि रंजायो जों। हनै बाजि दङ। बरियाथार ना आबौ? गासिबो रायजोबो हनै बेसेबां रंजादों मोसादों। बेबादि रंजानांगौ सानफ्रामबोथ' नङा, माने बोसोरै बोसोरै जों बेबादि लाखिबाय थागोन आरो। औ गामिनिया महिला खान्थालगुरि गामिनि महिलाफोर नै बोराय बुरै गासिबो ज' ज'यै ज'यै गासिबो। बे आंनि बिहामजो। थांगोन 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 र' दानो फैफिनगोन लायगोन ना जोंहा रंजानांगौ रंजाखै जोङो अखास'फोरबाबो मोसागोन जोङो रंजागोन। जोंनि खान्थालगुरि गामिनि दे बे रायजो राजाफोर सोरबाफोर सुबिदा जादों नामा? डाक्टार जोङो रंजागोन बाजागोन।